ट्रेनिंग सेंटर स्किल नार्सारि साराव रुखाय रगोलो नार्सारि tinja kulong so yang tolak rotin dia kan sa ko saw sa ako mo nung piya ko sige ta mo sa kayo sara ito dito जागा विजिट खायका अब त किच्चा साथे बलायका हामबाय दिनै प्राय फुं 8 नि सिमी अंखरमनि स्पेशली दलाय डिस्ट्रिक्टआव फर 2 days नि बागै विजिट अनि डिपार्टमेंट जे तंमाने डिपार्टमेंट नि ऑफिस ते इसिने पार्टी नि बाहायनो प्रोग्राम दंगो दिनै आम्बासा डिविजन कमिटी पार्टी प्रोग्राम ते इसिने दलाय आम्बासानि अंडाराव दलाय डिस्ट्रिक्टआव इसिने ब्रो रिसेटलमेंट अबरकनि अवस्था बाहाय तंनाय हादु कलगो बाहायनो विजिट खालायका आरनि टीम लीडर रखबाय ग्रुप लीडर रखबाय कक्स लायका ते बरकनि डिफरेंट एकेबा नांगकमानि जे विभिन्न रकम डिमांड बा चार्टार पॉइंट दंमानि अबरकनबो जों खोनाका ते इसिने बसकांगो बरकनो बाहायनो ऑनरेबल चीफ मिनिस्टर बाय कक्स सालायथानिबो बरनबो सुजुग रिनाय बरनबो रिहन्नाय ते बरनो लांगायना कक्राव सालायनानै बरनो होल स्टेट नि लीडर रखबाय अमायखै बरक जों डिस्कस खालायका ते बरकनि आरो जागाबा ड्रिंकिंग वाटर बा इलेक्ट्रिसिटी बा नेट रोड कनेक्टिविटी बा गवर्नमेंट ऑफ इंडिया ते गवर्नमेंट ऑफ स्टेट नि एग्रीमेंट खालामनानैबो तम तम इम्प्लीमेंट अंखा बरकनबो नायका बरक बाय जों मालाय कक्राव सालायका खूब गाहाम पोजिशन दंगो ते किछुता स्कूल रखनि बागै किसा जेता बिरमान दंमाने अब बुखा खालायो बिसकांगो सलबंगाना होनाय ते विशेष खालाय सिने और जगह आम्बासा सिने टीआर डिविजन रेंज ऑफिसर जों फाइजा विशेष खालाय पीटीसी डिपार्टमेंट नि सिने ब्रो ताको बुको रखनि बागै डेवलपमेंट नि सान तानानै सिने गवर्नमेंट नि नक ते गवर्नमेंट ऑफिस और जगह फाइ जों कक सालायका सिने जे थांनायनि जों जे फान एलोकेशन खायमा रक बुझु जराते सामंग रक इम्प्लीमेंट अंखा बा प्रोजेक्ट रक इम्प्लीमेंट अंखा उनतैनो जोंनि डेपुटी डायरेक्टर दंगो ते पीओ साहेब दंगो जों कक सालायका दा बमो पायै हैना हाय जों नायांगा आम्बासा बुखागा जों थांनाय खाना सालसानि बागै टुर दंखो आरो सरि गनाति हिसाबाव आरो जगह सिने ब्रो रिसेटलमेंट नि कैम्प दंगो आरो विजिट खायनाय ते विभिन्न सिने डिपार्टमेंट ऑफिस दंगो आरो थांगै कक्राव सालायनाय बाहाय चलै दं फेस टू फेस ऑन द स्पॉट ऑफिस वेरिफिकेशन ऑफिस तुम्हें हिन प्रोजेक्ट जे इम्प्लीमेंट खालामनानै आपनो वेरिफिकेशन खालायतै ऑफिस विजिट ते पार्टी नि प्रोग्राम अमाहाय दिनै 2 days नि बागै दलाय डिस्ट्रिक्टआ अनि विजिट